लोगोफोर खुलुमबाय आंनि बे फुंजा सरगियारि ब्लगाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जाबाय। दिनै जोंनि गामियाव हामबाय फुजा दङ, बेयाव आं आरज गाबनो थांनो नागिरदों। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो, अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो कमेन्टबो खालामबानो जाबाय। बिदिब्ला आं देखायलांसै जोंनि बे ओरैजाय सानजाहा बेसेबां दं दिनै गासिबो आरज गाबगोन आरोना थानसालियाव ज' जानानै खौसे जानानै। बिदिब्ला नायलांबाय थादो। बिबार खाबा बारनोसो लांसिगोन आरोना बिबारानो। आं दा बाथौ मन्दिराव मोनफैबाय। बिदिब्ला नायदो जोंनि बाथौ मन्दिरखौ आं देखायलांनोसै। नै लोगोफोर बिजाबजों आरो बिबारबो लाबोनाय जाबाय। दा इसोरनाव होनो बारा साजायनाय जायाखै मन्दिरखौ, होमबाबो देखायनाय जाबाय। नै बेयाव दा फ्लेग उरायहोगोन बाथौनि फिरफिला। नै बेयो जाबाय बा राजा, नै बे जाबाय बाथौ। बे खांख्ला सुना, नै माइनाव बियो, ओमफ्राय नै इयो सिजौ आलारि बाथि सावगोन दा इयाव। नै बेयो जाबाय थानसालि। जोंनि रायजोआ एसेबां बुरजा नङा आरोना, फिसासो। फुराला नुदों सेल्फिजों। दंखायो ना बिबार? फ्लेग उरायहोबाय बाथौनि नामै। नै फ्लेगा एबार नै बेयाव गोथै बावनाय हाबाफारि दंबायो। बेनि उनाव आरज गाबसिगोन गाहाय थानसालियाव। नै दा आरज गाबखांनानै इसोरखौ खुलुमबाय आरोना। सासे सासे धुप सावनानै, बिबार बावनानै, धुप सावनानै, थाइसे थाइनै बेफोरबायदिनो रां होनानै इसोरखौ खुलुमबाय आरो। दा ओमफ्राय बेफोर प्रसादखौ जानानै साहा लोंनानै गावबागाव न'आव थांसिगोन।
ओमफ्राय गाबोन खाना दङ। बिदिबा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों।